जोमै मा नों आंखौ नेवसिनाय नङाथ'? बै दैमानि समाय बै दुब्लिनि साखि आं नोंखौ गारनानै रावजोंबो जुलि जाया दानसोरां। जोमै गोजांदोंब्ला नैबे जेकेटखौ जोम। थेंक इउ। हेलौ हेल' मा दाबो सफैया? 1 घन्टा जाबाय आं नोंखौ वेट खालामनाया। दिनै मुभि नायनो थांनो गोनां दंमोन, नोंहाथ' गोसोआवनो थाखाया। रलै सना थांगासिनो। नै सहैथारबाय, नों बेयावनो थाथ'। लाइफआव आंहा नोंखौ वेट खालामनायनि अनगायै मा दंबावो? थाबैनो फै। हाय सना, फैदो थांनोसै। एसेबां गोबाव? आरोबाव 4-5 घन्टासो लेट खालामना फैनांगौमोन। आरो बे मा? आं बेयाव गाखोनानै मुभि नायहैनांगौ? आरे बेनो आंनि जिउ, आरो जिउ थाबासो आङो थांना थागोन। गाखोदो सना। नुबाय दा दायो? बेसेबां बार बुंबाय बे साइकेलखौ सालायनांला, बाइक बाय होननानै। बिनिख्रुइ थाबायना थांनायानो साबसिन जागोन। बे 100 रांजों बे साइकेलखौ फाहामनानै ला। हाय, बबाव थांनो? Can I help you, जारौ? आं टाउनाव थांनो ओंखारदोंमोन। आंबो टाउनावनो थांनो। फै गाखो फै, आं दोनलांदो जुदि गाज्रि मोनाब्ला। दे बिदिब्लालाय। मा खालामनाय जादों बियो? हगार आंनि आखाइखौ। लाजिया नों? फाग्ला जाबाय नामा? फाग्लि नों जाबाय जोमै, आं नङा। बियो सोर? आंनि जानो गोनां फिसाय बियो। नोंहा मा नांजादों? नाथाय नोंथ' आंखौसो गोसोथोयो, गुबुनजों बोरै जुलि जानो? मानो हाया? नोंजों जुलि जानानै आंनि जिउखौ फोजोबनानै लानांगौ नामा? हाजार बार बुंबाय साख्रि नागिर। आंखौ फिसिनो नोंहा मा दं? आं आंनि न'खरनि मानसिफोरनि हेंथा खालामनो हाया। नाथाय नोंथ' आंखौ 4 दाननि सम होदोंमोन। बावगारलांदो आंनि सम होनायखौ। आं जा बुंदों बेनो फाइनाल। जुदि बिनि सिगाङाव फंसे सोदोब बुंगोन, अब्ला आं आंनि जिउखौनो फोजोबगोन। प्यार में क्यों होता? बेथ' दानसोरांसो, मानो गाबदों बेलाय? मा मिथिगौ?
ओ दानसोरां बिथिं फैलाय मा जादों मानो गाबदों जोमैया गुबुन सेंग्राजों जुलिनि थि जाबाय फाग्लि जाबाय नामा बियो बेबायदि मानो खालामनांगौ अ माय गड बेथ' जोबोद गोरोन्थि जादों ओरैनोब्लाबो नोंनाव मा दं बेखौ फिसिनो थाइसे थाखानि बेसेन गैया भिखारि साला नोंनि जायगायाव आं जानायमोनब्ला दासिमहालागै थैलासिगौमोन फाग्ला जाबाय नामा मानसिखौ बिदि बुङो अके नोंथां कुल डाउन नों न'आव थांदो दानसोरां फाग्ला जाबाय नामा मा खालामनाय जादों बियो थैनो आंखौ आंहा थांना थानायनि जेबो बेसेन गैला नों सासे सिख्लानि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबस्रांना लानो सानदों नामा बिदिब्ला आं मा खालामनांगौ नोंनो बुं बे जिउखौ लाना थांना थानायनि मा मुलाम्फा आरे माबा मोनसे माव खस्थ' खालाम गावनि आथिङाव गाव गसंनो नाजा साख्रियाबो जाया आं मा खालामबावनांगौ नों बे रांखौ लाग्रो खामानियाव गोसो हो आं दं कुछ पाने की हो आस आस कोई अरमा हो जो खास खास आशाएं हर कोशिश में हो बार बार करे दरियाओं को आर पार आशाएं होद फापि हिन्जाव थैनो नोङो आंनि गेमखौसो बरबाद खालामबाय नोङो साला थगायसुला लांसुनिया आंखौ थगायना लाबोना दालाय मानोथो जाहोनो हायाखै ए सालि नोमा नोमफानिफ्राय लायना जाफै आं थगायना नों पाबजि गेलेना मोनजागोन नंदों दा मोनायाव माखौ जायो जा माइरं गैया होट्स ननसेन्स ब्लाडि फुल हिन्जाव मोजांसो बुंदों नों आंहा दा लोगोफोरजों पार्टि दं बैयाव बबेनिफ्राय लाबोना जायो जा आं जेबो मोनथिया पाने की हो आस आस कोई अरमा हो जो खास खास आशाएं हर कोशिश में हो बार बार करे दरियाओं को आर पार आशाएं हिन्जाव ओइ हिन्जाव दं ना गैया सालि लाखिथ' What happened, darling? sorry you just wait 1 minute